खुलुमबाय लोगोफोर, जोंनि चेनेलाव बरायबाय। जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। लोगोफोर दिनै फुङावनो बेरायनो फैदों। बेरायनो फैनानै एसे माने बेयाव एसे जिरायदों आरो माने मैया जि अखा हादों हराव बिराद हरसे माने अखा हाबाय आरो बे 2022 नि माने फार्स्ट अखा आरो बिराद अखा हाबाय हरसे माने बेखौनो भेलाघरखौ एसे नायफैदों आरो थिग थाकै दङना गैया बिदि नायफैबाय आरो थाबायनोबो फैबाय। नोंथांमोना नायदो बे गामि आरो जोंनि बे गामिनि लामाया बे ओमफ्राय नैथिं भेलाघर नैथिं मुनुआबो स्टाडि खालामगासिनो दङ नै ओमफ्राय जों मा बेखौ माइब्रा माइरंबो लाबाय फिथा संनायनि थाखाय माइब्रा माइरंनि बायनानै लाबाय आरो बेखौ इसानिफ्राय आयं लाहानिफ्राय लाबाय 10 थाखा फैसा दखन सिरा एक फाल है। दा अखा बिराद गोसा हाबायना ओंखाय सिन्था नांगासिनो दङ हरावबो माने बेसरा जोंनि नायसो जादोंमोन ना दै होनाया दाबा थिग थाकै दङना गैया बेखौबो नायहैनोसै नोंथांमोना नायलांदो। जों बेसर थिलियाव थांगासिनो दङ दा बेसरा माबायदि जादों दैफोरा जमासो जाना दङ ना मासो दे। Oh hi. लोगोफोर ओइथिं नायदोलाय अखाया आरो हागोन खोमा। बे भिडिअआ माने जों बानायामोन खिन्थु जों बानायबाय बेनि थाखाय माने मैया बिराद अखा हादोंना बे बोसोरनि मैयानो फार्स्ट अखा हादों आरो 2022 नि बेनिफ्राय जोंनि बेसरखौबो एसे नायफैबाय। नैथिं बेसरा माने दै होदोंमोन ना दाखालि दै होनाया थिगानो जादों खिन्थु अखा हानायखाय सिन्था नांबाय थादोंमोन आरो बारासो दै जाबाय खोमा आबादा गाज्रिसो जागोन होननानै जों एसे नायफैबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो नैथिं माने नायदोलाय बे माबायाबो गोसोम जाना दङ अखा हागोन खोमा दिनैबो। लोगोफोर दाबो नै एसे फिर अखा हाबाय थादों
बिराद माने गाज्रि नांदो आरो गोसोखौ बेबाराव माने मागोआ मोजाङै जानो मोननाय नङा खोमा बेबायदि अखा हाबाय थाबाथ' जोंहा फिथा सावनाय फिथा माने गुन्दै खालामनाय बेफोराव असुबिदा जागोन ना ओंखाय सिन्था नांबाय थादो आरो माबायदि जागोनथाय बेबारनि मागोआ लोगोफोर एसामिसफोरा दिनै जागोन आरो भेला न'आव हाबसिगोन बिसोरो जोंनिफ्रा गाबोनसो आरो गाबोननिफ्राय जानाय लोंनाय भेलाघराव हाबनाय बेफोरा जोंहा गाबोननिफ्रायसो जागायजेनसिगोन आरो बिहुआ मागो दमासिया नुमिता बाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावबाय आरो जायफोरा जोंनि चेनेलनि गोदान नोंथांमोना अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक दाबाव लोगोफोर आरो जोबथारनायाव बयखौबो मागो दमासिनि गोजोन हामग्लायनाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय मा बाय बाय